Hello guys, नै दिनै बिसालाव आङो बिमा सानैखौ बेरायनो लाबोदों आरोना ओमफ्राय बिसोरो नै सेन्देल नायगासिनो माबायदि सेन्देलखौ मोजां नुगोन बेखौथ' मिन्थिला मोजां कालेक्शनबो फैयाखै आंनि नोजोरावथ' मोनसेबो मोजां नुवाखै आङो ओमफ्राय बिसोरनि नोजोरावसो माबायदिया मोजां बेखौथ' मिथिला माबायदिखौ लागोन नायनोसै दा जादो मोजां नुदो कालारखौ Ntai mau buat hambas gaya mana? फैद' ओमफ्राय नै ओरैजाय कम्बल नायनो फैलायबाय 100 टकिया कम्बल 99 रुपिसनि न'आव जोमसाबनोनो आरोना नायलाय आइया कार्बि आंलंआव लांगोन सासेया जनायाव लांगोन माखौ लानो मोनसे मानसिया बेलेग बेलेग बोरो मानो थाबोनानै फैफिनबाय ये थ' नै दासो गोदान फैजोबदों मालाय खोबना दोनलाजोब्बाय एखि थांनाय ओरै फै नै इयावनो नायदो बेफोरावनो आयौ माला होखांगोन आइमोना थांबाय बैखौ मोजां नुदोंमोन नामा नायनो बेसे बुरजा जाखो जाबाय जोंना शपिं खालामखांनानै गारि गाखोबाय नै जोंहा मेंगानायनि साहा लोंनो फैलायबाय आरोना फार्स्टआवनो फैबाय आलु चप साया फैथ'वाखैनो ओमफ्रायो नै ओरैजाय चिकेन पक'रा इखौबो जाखांबावबायसो आधा खोन्थानोनो बावलायलाङो भिडिअखौनो एकदम लास्लाबनो हाया जानायानो जोंना मा बुस्थु लाबोदोंमोन लाबोदो आयौ एसे बुरजा इयाव दोनथ' इयाव सरिसे कम्बल आरोलाय आरो गैला लाबो कम्बलानो नै खैथा 99 रुपिसनि ओमफ्राय नै कम्बला गांबेसे दे 1 2 3 4 5 1 2 3 4 5 6 7टा बापरे 7टा कम्बल लाबोबायहाय इ मोननैया एखे जाबाय ओइ दंबावो टेन टेन विशाल मेगा मार्क विशालनिफ्राय कम्बल आय 8टा कम्बला सेन्देला आइ सानैनि माबा एखे जाबाय थाबाय नामा माबा माबि स्वेटार आंहा नैखौ लाबोदों जोमनो गस्ला गस्लि माबा माबिहाय खोन्थाबाय थालां बेफोरखौ मा लाबोदों टावेल सावेल नैबे गुदुं टावेल बेखौ लाबोदां मोनसे ओमफ्राय बेखौ आइया लाबोदों आइ कार्बि आंलं लांगोन ओमफ्राय नै गुदुं जि आइ लांगोन बेफोरखौ बुस्थु बेलाय नायनो ना लाबोदों नोंखौ गस्लाजों एसे हेन्डसाम नुयोथ' आरो नै आं लानायानो गाननो मबाइलाव बोराय नुदोंहाय एसे नै बेखौ लाबोदोंमोन आं सोजोबबाय मालाय सेपारेट पेकिं जाजोब्बाय बे जनायनि बायनानै बेयाव कार्बि आंलं थांसिगोन कम्बल गोजा जि ढेर लेथेर फेथेर जानानै थारो
बे जाबाय जोंहानि स' गाइस बाजारनिफ्राय सफैबाय नै कम्बलबो जोमना थाबाय आङो गुसु जाबायना बोथोरा ओमफ्रायो मेंबायबो ओमफ्राय दा ओंख्रि संनोसै आङो थाब ओंख्रि संनानै ओंखाम जानानै दुमफ्ला उन्दुनोसै बिराद मेंखाबाय आइमोनखौ बिसालाव लांदोंमोन आरोना ओमफ्राय मा ओंख्रि जागोन जोंहा नायदो जोंना ओंख्रिया जाहैबाय नै सासेया था गान्दा लाबोदों था गान्दाजों माबा जानोसै ना था गान्दा ये था गान्दाया ओमफ्राय नाखौ बख'ना लाग्रोनो नै नाया ना गिदिरजों जानोसै गोथाव जाथारगोन नैबे नै आयौ मासि गिदिर गोदाखादों संनोसै था गान्दाजों गोथाव बेफोरखौ सुनानै हानानै लाग्रोनोसै स' गाइस नै आं रेडि खालामजोबना लाबाय नाखौ नै सब्रै लगोन साब्रैनि दहायबो माबा माबि जाना फैखाबाय नालाय सब्रैनोसै गिदिर पिसाबो नै गिदिर बेखौ ओमफ्राय नै बेखौ गाबोन जानो दोनसै जि मेजेमखा बिबुआनो ओमफ्राय आङो इयाव देना लाबाय मस्ला मस्लिनि पियासा दरसे होबाय ओमफ्राय नै माबाया था गान्दाया संनोसै सारायबो जानना लाखाबाय थाव हरनोसै जेबो संला ओंखामाथ' मोनखाबाय बेजोंनो जानोसै दिनै था गान्दाजों मा होनो नाजों नै एवस्रोमबाय दं नै नाया मा रखम जाखो स' गाइस नै संलायबाय नै आङो हरबाय था गान्दाखौ होनबाय थास' बायदियानो आरो बे बुस्थुआलाय गोथाव मोनजाथारो आङो संख्रि हालदै हरनोसै हालदैयाथ' नांखानाय बायदियानो जाबाय एसे ओमफ्राय गासिबो मस्ला मस्लिखौ हरना लाजोब्बाय आं नै दसे एवफ्रामनानै दै हरनोसै आरो खोबना दोनथ'नोसै दै हरनोसै बेदर हाखादां बेखौ हरजोबखानोसै जब्बाय थाथोंसै खोबना दोनथ'नोसैलाय नाखौ दाहरनोसै नाखौ होसनहरनोसै दायो थुग्लिनोसै नानि रसाबो ओंखारनांगोन ना बारा रुइथ'वाखै नायनो रुइबायानो बेखौ सागं साया बिदिनो खोस्लिजों नाफ्लेगोन बेखौ दोखो खालामथारा एसे गथा दोनगोन बिदिबासो जानो गोथाव मोनो आं खोबना दोनथ'नोसै नै मोनबायानो आंना ओंख्रिया बिदिखौ आं थुग्लिबायसोहाय नै मोनबायानो आं बिदि बेदर थानाय जि गोथाव मोनो जानो बिदि थाबा थास'खौबो आङो पुरा साजोबखाया बिदि दोनखायो आं बिदि जानो बिराद गोथाव मोनो आङो एसे जबहोबावनोसै ओमफ्राय नै ओरैजाय दुन्दिया गोरलै होनोसै बिराद मोदोमखायो लकेल दुन्दिया
मोनबायानो एसे जबनानै खांसै दसे जबहोबावनोसै ओमफ्राय एखे दै गुदुं फुदुंबाय दं ओमफ्राय जानोसै ओंखाम होनदो आरो दुन्दिया हरनोसै दा दुन्दिया गोरलै गोरलै मोनबायहाय यामी यामी टेस्टी टेस्टी जानोसै गोथाव नुखाथारबाय आं आंनो संदो आंनो बाख्नायदोलाय नों खांनोसै जाबाय संख्रिबो नायखांखाबाय आं जाबाय खांनोसै जाबाय बावलायलांबायसो आङो जानायखौनो खोथानो होनदो जाखांलायलांजोबसै मानसिफ्रा माबालै मा होनो बारा मार हाबाखै थागान्दाया ओरैनोथ' गोथाव जादों ना गोथाव जादों ओरै बे खादायाव गायनानै ओरै गाराव अ जाग्रोनोसै